Lihat pisang mana? Mana deh, abang kalau bisa lihat apa? Kali kan anak dulu. Ada bisa apa yang kena? Kalian mojan jaba mojan sekolah apa kalam? Ar baras di mojan jaba kalian. Sampai nanya harga dan gaji. Jadi bah hijau kuba belang apa nak? Begini. Ali jam gasino जोङो दै गारि सायाव बाराव लांगोन जोङो बेखौ बाराव लांनानै गायनांगौ आरो दा जाबगासिनो गारि लडिं खालामगासिनो लोगोफोर गारिसो लांखांबाय दा आरो गारिसो जाबावगोन बे गारिसो लांनानै गायनोसै आरो लडिं जाखांबाय दा साहा लाबोदों मा लाबोदो सिंग्रा लाबोनो होदोंमोन सिंग्रा गैयाबा जाया आङो लोङाबो थां लोङाबाबो खोथा गैया लोङा आङो जोङो उदै बुंगोन जानो होआ रावखौबो साहा लोंनोसै लोगोफोर दा गजा लारु ओमफ्राय नेमखि साहा लाबोदों जार्सि गायनि नै साहा लोंग्राफोरा गाइखेरनि साहा नेपालिनि दै गाइखेरा नेपालिनि दोनफैलायबाय लाम दखानाव आरो तुला संबाय ओमफ्राय आरो दुरुंलायलायबाय आइनियाव सिनबोना जोबोद गोथाव जादों लारुआ जागासिनो जों दा नै बिथाङा ड्राइभार माने बिथांनिनो गारि बिथाङानो मालिक गारिनि साहा लोंहोदों दा बांद्राय गोदै जायाबो दोनथ'नोसै लोगोफोर जों ओंखाम जानो फैबाय आरो ना दा गोमैमोननाव लोगोसे माने जों दा जिरायना दङ जोंहा गोमैनि बिमाया माने ओंखाम खुरगासिनो आरो ना लोगोसे नै ला जोंहा माने नैबे जोंनि टेम्बे आदा जायो आरो जोङो बेखौ ओमफ्राय जौ नै दा जौ लागासिनो दंखायो लोंसिगोन आरो एसे बयबो ओंखाम जानायखौबो दिन्थिलांगोन आङो एसे उनाव हेल' लोगोफोर जों दा ओंखाम जानो नायदों आरो ना थ' जोङो फैबाय फैनानै मा होनो नैबे मालाय नैबे लाइजों माबा लाफाजों कबिजों नामा लाफाजों आरो कबिजों ओमफ्राय बयलार संदों हनै बयलार भाजा जानोसै आरो ना बरिया जादों गोथाव जादों माबोरै संनाया बरिया गोथाव जादों बयलार बेदरजों दांगासिनो आरो जों दा mana ओमफ्राय हरै मा गोमायाबो दांगासिनो गोथाव जादों
बिमा बुरै संनायखौ जानो बिराद गोथाव जाथारा oke लोगोफोर नायलांबाय थादो आरोना जोंनि जानायखौ नोंथांमोना नाबो दंबावोसो आरो जाबाय था दाना जोंबो फालौ गैया लाबो nang akam jabola halo orang moजां नाङो दे kami nang halo बारा फालौ जाखायो आयौ Amlan phải जोंनि भिडिअ'लाय मा मोनसेबो भाइरेल जायालाय मानसिफोरा सेंग्रासा हौवासा मानसिफोरनिखौबाले मा होनो लाइकआ बिराद खम फैयो ओमफ्राय हिन्जावसाफोरा फट'खौ होलाय ओरैनो माने फट'ल'सो हगारो बेयावनो बा 600,000 के ओरैबायदि खारलाबायो जोंनियाबो मोनसेबो भाइरेल जायालाय भिडिअ'फोरा माबायदि मानसिफोरालाय सेंग्राफोरा बिसोरखौ होयो जोंफोरा मा समाया नङा नामा नायलाय जोंफोरखौबो हेन्डसाम माने साउथ इन्डियाननि बायदि नुयोलै जोंफोरखौबो हा बिसोरखौ माने बिराद लाइक होयो जोंफोरखौथ' माने रावबो होआ थ' बेनिखायनो होनबा जों रावखौनो बर' रावखौ सोलायनानै चाइनिसफोरनि बायदि जोंबो नैबायदि जानानै दिन्थिनांगोन गोथाव गोथावनो एकदम बेदर बायदिसिना लानानै चाइनिसफोरनि बायदि मा होनो बे रावखौबो होनांगोन आरो राव रायलायनाङा आरो जों बर' राव रायलाय ओरैनो जानला मोनला चावमिन मुवा थांसुं पा होननानै खालामनानै नांगौ नङा होमबा होमबाना लाइक फैगोन